नै 60 Dominar 400 NS 200 ओमफ्राय माखासे गेजेराव गारि दंदेरबावोमोन थ' गैला दे लोगोफोर नै खालि जाबाय जोबजोब्बाय ओमफ्राय फैगोन आरो साननैसो थानानै फैबावगोन थ' टेनसन लानाङा नोंथांमोनहा ओमफ्राय Dominara दाखालि फंबाय सासे लांनो फैदोंमोन किस्तिया एसे बारा जानायनि थाखाय बेयो लांनो हादिया ओमफ्राय 200 खौ लाना थांबाय बियो NS 200 खौ ब्लेक कालारनि ओमफ्राय बेनाबो बेयाव गैयामोन ओमफ्राय बेखौ मा खालामदों स्टकनिफ्राय दिहुननानै हरबाय बेनोबो थ' 400 खौ लांनो फैदोंमोन बेबो ओमफ्राय जेनेबा किस्तिया एसे बुरजा फैनायनि थाखाय एसे हाया जानायखाय बेयो 200 खौनो हरबाय बेनो NS 200 खौ थ' स्टकनिफ्राय दिहुनना हरबाय गैला नै गारिया खालि जाबायानो लोगोफोर दे नायदो मायाव मायाव अफार होगासिनो एबार ना मा होनो लोगोफोर आं खिथालांनोसै हेलौ लोगोफोर गोदान मोनसे भिडिअआव बरायलायबाय नोंथांमोनखौ ना मा होनो लोगोफोर जियानो जा गारिया दाख्लै एसे बुरजा नुदोंमोन नोंथांमोनहा खालि जाजोब्बाय नै खालि जाजोब्बाय दा ओमफ्राय मोनफैबावगोन लाबोबावगोन आरो साननै थानानैनो ओमफ्राय स्टकआवथ' अलरेडि दंखायो बेनिफ्राय दिहुनना लाना फैबानो जाबाय आरो ना लोगोफोर थ' टेनसन लानाङा बेनि थाखाय नोंथांमोनहा मोनगोन गारिखौ थ' खोथाया बेसो दायो दुर्गा फुजानि थाखाय लोगोफोर प्राइसआ खम जादों थ' खमायदों आरो ना दायो दुर्गा फुजानि थाखाय प्राइसआ थ' ओंखायनो लायोबा दानो थाब थाब लानो हागोन नोंथांमोनहा थ' कन्टेक्ट खालामहर कल खालामहर कन्टेक्ट नाम्बार दंखायो डिसक्रिपसनाव ओमफ्राय स्क्रिनावबो दङ थ' कल खालामहरबानो जाबाय आरो ना नोंथांमोना ओमफ्राय माखासे माबे गारियाव बेसेबां प्राइस खमायदों थ' बेखौ आं खिथागोन नोंथांमोननो थ' देखायना होनि ओरै देखायदो आंना खनसे खालि जाबाय दे लोगोफोर खालि जाबाय नै एसे ओमफ्राय बेखौ साननाङा जे बे मा नाम्बार प्लेट दंलायो होननानै नै गारिया मोनसे बेयो बेयो एक्सुवेलि फाइनेन्सआव लादोंमोन बियो फंबाय सासे किस्तिखौ मारिनो हायासै नालाय थ' फाइनेन्सनिफ्राय जेनेबा आंखौ खिथाहरबाय बेखौ बोना लाबोनो थाखाय ओंखायनो जेनेबा डाइरेक्ट आङो मा खालामो जे सोरबा कास्टमारा गारिखौ बायनानै फाइनेन्स किस्ति होनो हायाबाथाय थ' बे गारिखौ बोनानै डाइरेक्ट आं फाइनेन्सनो हेन्ड अभार खालामा आं बेयावनो दोनथ'यो साननैसोनि थाखाय मानो होनबा माखासे फैसानि प्रब्लेम फाइनेन्सियेल कन्डिसन बयहाबो थायो मोनसे समाव फैनो हायो मालाबा समाव हास'आ आरो ना माने होजोबनो थ' बे समाव मा जायो मा खालामनो उपाय गैया जायो नालाय थ' फाइनेन्सनिफ्राय अर्डार हरो बोना लायनो थाखाय खिन्थु बोना लायनो आं बिसोरनो हेन्ड अभार खालामा आं बेयावनो लाखियो बे जाय कास्टमार बेहा जेबो प्रब्लेम जाया जाहाथे बेयो उनाव फैसा बे किस्तिखौ होनानै गारिखौ लांफिननो हानाय बायदि खालामो आरो ना आं बेयावनो दोनथ'यो साननैसो थ' ओंखायनो बे फंबाय सासेनिमोन बेयो बेखौ बोना दोनथ'यो बेयाव थ' बे जेबो सानना नोंथांमोना ओंखायनो थ' सब समायावनो माखासे प्रब्लेमखौ आंजों फ्रिलि रायज्लायनो हागोन आरो नोंथांमोना ना जेबो उसुबिदा मोननाय नङा थ' ओंखायनो दायो मा गारिनि प्राइस खमायदों बेसेबां खमायदों थ' बेखौ आङो खिथानो थांगासिनो नोंथांमोननो थ' माबे गारिया प्राइस खमायदों ना मा होनो लोगोफोर दुर्गा फुजानि थाखाय अफार हिसाबै दाथ' दुर्गा फुजा नाङाखै आगष्ट'आनो थांजोबाखै सेप्तेम्बर फैनायनि उनाव दुर्गा फुजानि अफार फैगोन थेवब्लाबो दानिफ्रायनो माखासेखौ जाखिनिखौ हायो बेखिनिखौ अफार होगासिनो जे दामखौ खमायना होदों आरो ना थ' बेखिनिखौ दाम खमायदों खिन्थु एबारसो खालामदों दै लोगोफोर बेबायदि दाम खमायनाय खिन्थु सिगां बिदि खालामाखैमोन एबार दाम खमायदों नै आगष्ट'आवनो होदों थ' आं नोंथांमोननो देखायनानै होनि माबे दाम खमायदों थ' नायलांदो जोबजासिम दे थ' लोगोफोर आङो नोंथांमोननो डाइरेक्ट' बिदि मबाइलजों ओरै देखायबाथ' नुनाय नङा नोंथांमोनहा बिदि देखायना होयोबा ओंखायनो स्क्रिनावनो होलांबाय थादों आं नाय बबे गारिया बेसेबां दाम खमायदों बेखौ स्क्रिनाव होलांबाय थादों आं नाय थ' लोगोफोर दायो खिथानि खोनासंदो मोजाङैनो थ' स्क्रिनावबो नुखागोन नोंथांमोना टेनसन लानो आंथ' NS 400 लोगोफोर NS 400 खमायदों दायो 3000 थ' 400 cc दै थ' ओरैनोथ' डमिनारनिया खमायाखै डमिनारनिया बेनो बे दङ प्राइसआ खिन्थु NS 400 नि दामा खमायदों 3000 ओमफ्राय मोनसेया जादों NS 200 थ' NS 200 निया खमायदों 5000 खमायदों आरो ना NS 200 थ' NS 200 5000 खमायदों ओमफ्राय RS 200 RS थ' RS खौबो मिथिखायो नोंथांमोना बाजाजनिनो गारि होननानै थ' RS आ खमायदों 3000 खमायदों आरो ना लोगोफोर RS आ ओमफ्राय लोगोफोर आरो बेनि उनाव NS 125 थ' NS 125 आ खमायदों लोगोफोर 2500 अनलि 2500 ओमफ्राय मोनसे दङ पालसारनियाव दै लोगोफोर पालसार 220 आ खमायदों 3000 बेनिफ्राय आनोराबो जासै माबा N160 आ खमायदों 5000
बेनिफ्राय पालसार 150 SD TD SD माने सिंगल डिस्क आरो TD माने टुइन डिस्क मोननै डिस्क आरो सिंगल डिस्क मोननै गंनै गारियाबो 3000 के खमायदों ओमफ्राय आरो बेयो मा पालसार बाजाज पालसार 125 पालसारा बे खमायदों 4000 थ' बेखिनिखौ नोंथांमोना नुनो हादों जे आं स्क्रिनाव होजोबदों थ' बेनो लोगोफोर दा बहुत दाम खमायदों मानि थाखाय खमायना होदों बेखौबो मिथिया जोङो थ' सिजन गैयिनि थाखायबो जानो हानाय थ' बेयो थानांगोन दुर्गा फुजासिमहालागै थाखागोन आरोना बे खमायनाया ओंखायनो जायफ्रा दायो गारिखौ एसे खम दामाव खमायजानो लुबैनानै नोंथांमोना जेनेबा सानदों जे एबार मोनगोन आरोना खमायगोन गारिनि दामा थ' ओंखायनो नोंथांमोना थाबैनो कल खालाम कन्टेक्ट नाम्बार स्क्रिनाव होना दोनखादों अलरेडि आरो डिसक्रिपसनावबो दंखायो कन्टेक्ट नाम्बारा लोगोफोर थ' थाबैनो कन्टेक्ट खालामदो आंखौ जायफ्रा बाजाजनि गारि लानो ओंखारदों आरोना ओमफ्राय डमिनार 400आ बेयो दामा खमायाखै दे लोगोफोर थ' बेनो ओंखायनो आङो बेखौ बुंबाय थायासै थ' जोंनाव बेखिनियाव मोननो हागोन एसे हेभि सिसियाव नोंथांमोना RS 200 NS 200 NS 400 N250 N250आ बे बेसे खमायदों नै 3000 खमायदों N250आ ओमफ्राय बिदिनो पालसार 220 बेफोरखौ मोननो हागोन आरोना N160 NS 160 बेफोर एसे हेभि सिसिनि गारि डमिनार 400 डमिनार 250 बेफोरो बेनो आरोना हेभि सिसिनि गारिखौ मोननो हागोन थ' जियानो जा नोंथांमोना जायफोरा लानो गोसो NS 400 डमिनार 400 आरो बायदिसिना एसे खम बाजेटनि गारिबाबो थाबैनो कन्टेक्ट खालाम स्क्रिनाव होनाय दङ डिसक्रिपसनाव होनाय दङ दुर्गा फुजानि अफार हिसाबै थ' बेनोसै दिनैनि भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय